खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 फेब्रुवारि 2022 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन गियाना बांगोन आरो जेथिंबो आखा-फाखा जागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सिगांनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोसोआव गोदान बोलो आरो सोलो फैगोन बयजोंबो अनजागोन आरो गोरोबनो रोंगोन गुबुननि अनसायनाय मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहायाबो मोजाङैनो थागोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन समाजाव मान मोनगोन बयनिबो गोसोखौ दिनै जै खालामनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन जेरावखि थाङा जाफुंसार दावबायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोआ दिनै जोबोर उसाव-बादाव जागोन गोग्गो आरो गोथों साननो रोंनाय नङा गुबुननि थाखाय नाङा-फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गुलाय-गुजाय मोनगोन गावखौनो लोगो गोमानाय जानाय बायदि मोनगोन सोरबा आंगो लोगोजोंनो थगायजानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानियाव गोबां हेंथा नुजाथिनो हागौ रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो मावफुंनो गोब्राब जागोन लोगोफोरनिफ्राय गाज्रि खौरां मोननोबो हागौ सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ जोबोर आला-खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयनिबो अनसायनाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा-बिफानि बोर मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन जेरावबो गोसो दुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजानो हागौ समाजाव मान मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर आला-खालाबो मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोबां रोखोमनि हेंथा नुजाथिनो हागौ रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन नखराव दिनै गोजोन थासारि फैगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो मावनो लानाय खामानिखौ थि समावनो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन नखराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव गोबां मान मोनगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन नाथाय बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो गोब्राब जागोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोआव गोजोननायबो फैगोन
समाजाव गोबां मान मोनगोन मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहायाबो मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ अब्लाबो नाथाय गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफ्राबो जाफुंगोन सुथुरखौ फेजेननोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनांफोरखौ मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजावबो गोबां मान मोनगोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन लोगोफोरनि हेफाजाबखौ मोननो नाथाय गोब्राब जागोन सोरबा आगुनि लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो गोसो दुंखांगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन बयजोंबो अनसायजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोख्रों मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां आयाबो बांगोन मोननो गोनांथारखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन बयजोंबो अनसायजागोन नाथाय अब्लाबो गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन सुथुरखौ फेजेननो गोब्राब जागोन गोसोआव गोजोननि आंखाल नुजानो हागौ सोरबा लोगोखौ गोबां फोथायफ्लांगोन नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननाया देबर नांगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजावबो गोबां मान मोनगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरनिबा सायाव गोबां अननाय फैगोन गोसोखौ जोबोर गोख्रों मोनगोन गोसोआव बोलो बांगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनांथारखौ मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआबो समाजाव गोबां मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ गुबुननि गोसोखौ बोनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरनिबा गाज्रि नोजोर नांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोबां मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय गोमालांनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहायाबो मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ
गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनो धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां न'खराव दिनै अनलायनाय फैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।